जों साइजमान दङ पास पास साइमानो दै फानो बरा जागाव कलगि थांगो ओमके आबन बागिनो नरो खाय ताबुक जेरो नरो ताबुइ थाङा गासै नि फाइनाल जेनेरेसन कामा दङ नि अका जाना मन जों सोंनानै गांगाय जेरै हिन्दी अकरा हिन्दी जों जम थुन सोंमानो ओमके जों जेसर मानसा नम गानगुनि गामा ताउट लुक दंना निनि रिलेटिव्स माने निनि बाय हिन्दी दारा हिन्दी बिनि पेरेंट्स हिन्दी जेसापानो जदि जों आदि हिन्दंबो मकलबो सांगन लुक दंगा जों सिमिया नर बाकमनो माने सानि नंनिबो अरिगा दंगो जों हामेलामाव लुक दंगांगाय नोंगाबो जेरैफा नों बनो सोंमा सानाय नों साम बिसिङाव गागनि बजारि कि जाफानो बिनि लाइफनि निजिनि लाइफनो जदि थांगा गांगाय केबो आरो थांला गाबनो जों सिमिया सिनि सार जों मकरा बचे अकरा बर गाबो सिमिया नर जदि नं गानगुनि कुनो केबनो आदि नुक दंगांगाय नरनिबो सानि अरिगा दङ जों जदि जों छोटे नं छोटे सावया कुनै जों कायसा कायसा बरनि जों जदि लाइफ न जों पांचै नार मखांगांगाय आबो अनेक दिन गय माने पटर पक जोंनो मदार सामरा गा जाओ जों बरा बसु तंया जों केबो सिनि लाइफनि गुन गेनि रिमाया हायफनो जेसे तंसा काहांगाय तंगै थानाय नरक जों जतनो जों माजाय दगो इनके आबनो आं तो बिसि पक सालिया आन लाइटेबो अगा जागा कामा तंगो सिनि सारजन कामा तंगो बनि केबो आन लाइ एक्सपीरियंस तंगो इनके आसुनो माने नंनो पक सालिया कोनै आं तो पाइनाय ओ ड्रग्स मानेनो जेसे बवे हासल तंमानो आसुनो चिनबाय काहाम निनि बागै निजिनि बागै निन फेमिलिनि बागै निन फ्यूचरनि बागै कोनै बेलेखन काहामाबो जेसे तंमानसा हासल तंनि जे निन गाना गन नंनो नंबोनो सादि जों आबनि जों आ माने पूरा पूरी जों पूरा कमाना नांगौ ओंके आं बिसि सालिया नंनि गाहाम फ्यूचर न आं बेखाया कोनै आनि को करन पाइसनाय आनि लाइटबो एक्सपीरियंस बे आनि सारजन तंगो ता पर थानि न केबो काहाम केबो कक नावानो आसा साविनो आं को महसनाय तेकासा नंगे ini ang ngorot kaya kenang besanggo ang kasaro na student ini ang mane wanso jaya ani kasa mudi opportunity pen ni ang nong besanggo pokna mangnar mane ni jodi pen jarawa ang jodi desa chance bang hangga desa ang nong besanggo pen ni tekasa ang ini sing satu sana masongo semua sini club no de lingka sing sini 100% dedication te full support on sir sini kon help makan ngai sing always logi tamu. Untuk asal nak belakan hambai ini ano opportunity ni bagi sini nong besang kok China ni opportunity bagi, jadi belakan hambai stay pembaca jalan. Thank you.